खुंगा 80 बोसोराव जथुम्मायाव नोंथांखौ आलासि महरै हांख्रायनानै लाबोबाय। बेयाव फैनानै नोंथाङा माबायदि मोनदों आरो मा फोरमायनो सानो? क'क्राझार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि गा 80 बोसोरसालि जथुम्मा आरो बे जथुम्मानिनो थान्दै मेलाव आंखौ बेखेवगिरि महरै लिंना लाबोनायनि थाखाय आङो रोजा रोजा साबायखर बावदों आरो बे ओनसोलनि रायजो राजाखौ आरो आं सिन्था खालामदों बा सानदों रायजोफोरनि गोख्रों बाहागो लानायजों दख'रा आफादनि गोख्रों थांखि आरो बिथांखि लानायजों बे ओनसोलनि गासै जेंना जेंगोना आरो बे ओनसोलनि गासै थासारिखौ बिथांमोना दिनै जयै सावरायनानै गोख्रै सावरायनानै माखासे थांखिफोर आजावगोन रनसायगोन आरो बेनि गेजेरजों फैबाय थानाय समाव क'क्राझार ओनसोलनि गासै जेंना जेंगोनाफोरा जोबस्रांगोन आरो बे ओनसोलाव थानाय हा हुनि जेंना, बे ओनसोलाव थानाय फरायसालिनि जेंना, बे ओनसोला बिटिआरआव हाबसननांगौब्ला माखासे जेंना, बे गासै जेंनाफोरनिफ्राय खोब खम समनि गेजेराव उदां मोनगोन आरो बे उदां मोननो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैसिमहालागै मेंनाय गैयै नाजानाया सोलिगासिनो दङ। आन्थर गैयै खामानि मावनाया सोलिगासिनो दङ। दा बेनि थाखाय जों गोरायै बुंनो हायो, गोख्रोङै बुंनो हायो, थांनाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि खामानि मावनायनि गेजेरजों जेरैबायदि गुबुन गुबुन जायगाफोराव सम सम फरेस्ट भिलेज एक्ट मोनसे आयेननि गेजेरजों हा हु मोननायनि बेब'स्थाया जादों। साननैसो सिगाङावसो नर्थ दिकेजनि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव जिहेतु 1301 न'खरनो हा होनायनि जि मोनसे राहाफारि जाबाय, बेबायदियैनो फैबाय थानाय खम समनि गेजेराव नैबे क'क्राझार हालामनि आरो राङापारा हालामनि आरो बेबायदिनो बेलसे हालामनि आरो बेबायदिनो बालिपारा आरो भालुकफं हालामनि गासै हा हुनि जेंनाफोरा सिरिमोनै जोबलांगोन आरो बेनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लायबो खामानि मावनो थाग थियारि जानानै दङ आरो खामानि मावगासिनो दङ। बेनि थाखाय जों दिनै बुंनो हायो बिटिआर ओनसोलाव सोसननायनि जि माखासे खामानिफोर, बेबो बिटिआर सरकार आरो दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे आसाम सरकार, भारत सरकार जथाय जि खामानि मावनाया सोलिबाय थादों, बे सोलिबाय थानाय खामानिनि गेजेरजों फैबाय थानाय समाव आल्टिमेटाम मोनसे दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो सिन्था खालामनानै दङ। जेरैखि जायाबाबो 2024 मायथाइनि गेजेराव बिटिआर एकर्डआव थानाय मोनफ्रोमबो दफाफोरा सुस्रांजागोन आरो बे दफाफोरा सुस्रांजायाब्ला हयथ' दफा सुफुंनांगौनि थाखाय, दफा मावफुंनांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा बायदिसिना हाबाफारि लाफिननो थाखाय गोनां जानानै फैगोन। दा बेनिखायनो जेरैखि जायाबाबो 2024 मायथाइनि सिगां बिटिआर एकर्डआव थानाय मोनफ्रोमबो दफाफोरा सुफुंजानांगौनि सायाव आसाम सरकार आरो बिटिआर सरकाराबो राहाफारि लानांगौ होननानै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो गोख्रोङै बुंथियो। खाम्फा बेखेवनाय बे समाव आङो गिबियावनो बयनिसिमबो दिनै बे न'खौ लांनाय हाबाफारियाव नुजाथिफैनो हानाय दख'रा आफाद मानगोनां आफादगिरि लोगोसे गाहाय लांगोना बेखेवनाय मानगोनां अनसुला गोरा बसुमतारी,